खावलायो आरोखि गुवाहाटिया दिनै गाबोननि बायदि डेभेलप सिटि नङामोन बै 20 बोसोर सिगां सासे जेन्टेलमेना साहा लोंनो थाङोमोन आरोखि मोनसे साहा दखानाव थांबाय ओइ साहा एक काप ल'रिया जाहैबाय आरोखि थांबाय दाना साहा एक काप लाबोबाय गिलाससे लाबोबाय कापसे लाबोबाय बै समावथ' दानि दामि ग्लासफ्रा गैयामोन ना ओइ कासर ग्लास आसोल आरोखि कास माने दिंग्रिनि ग्लास दंमोन आदा दिंग्रिनि ग्लास होनबाथ' बुजियोना दिंग्रिनि ग्लास ओइ साहा खाबाय আমার দোকানত आधा माइल दूर फरायसिनिबो आरोखि लाल साहा खायसिना गाइखेर साहा खायसि नंगौना नारायजोबार थालिया आधा किल'मिटार गोजाननिफ्रायनो सिनायगोन लाल साहा लोंनो ना गाइखेर साहा लोंनो एक काप गाइखेर साहा ल'रिया जाहैबाय दखानदारा लाबोबाय आरोखि दाना साहायाथ' गोदै जायोना मिस्टि बय नंगौना नङा दाना बोरैनि बे साहा कापाव मासे मोस्रोम फिसा फैखो जेन'बा जे साहा कापाव एटा फुरु आहिले बुहुत खम मोनथिले आरोखि जेन्टेलमेन मानसिया बिराद रागा जोंबाय जाम्बा बुरबक सुखुनाय नाखि मेगन गैया नामा जाम्बा बुरबक ओइ मोस्रोमथ' देखानाय मोस्रोमथ' फुरुआथ' सुवानाय जाहैबाय आरोखि दाना दखानदारफ्राथ' बिराद चालाक जायोना जाया डाइरेक्ट बुंबाय आरोखि मानसिखौ दखानदारा 5 टका 10 टका साहा खाबले আহিব ইয়াত কি ফুৰুৱা নাহিলে হাতী আহিব নেকি थालिया aduh आखाइ खबनो हागौ आं थांसै माने everybody has problem you are full of problem ayo itu दुखु दं नोंसिनाव ayo आं दिनैसो मिथिदों आंबो सोरनिबा फिसाजोखौ हाबा खालामनानै गोजोनै दोननो हायोथ' गोसो जाबाय थालिया आयो 11था जाबाय रायजोफोर आङो दोंसेल' मेथाइ रोजाबसिगोन अननानै आं खावलायो नोंनि दुखुखौ बे दुनियाव देखायनो दासा मिनिस्लुनाय रंजानायखौ देखाय बयहाबो दुखु थायो आं खावलायो I would like to request several times this one tonight at this Gogamuk Lulubai. आं खावलायो नों साननो हागौ आंहा बिराद दुखु दं बिराद प्रब्लेम दं किन्तु नोंनिफ्राय बांसिन बैसोरा दुखु दं ओंखायनो बिदि सारादुआव फैनाय बायदि आयो मोखां सोम बिदि देखायना आं खावलायो आरोखि ना गाज्रि मोनबाय आंखौ गाज्रि मोनबायबा आखाइ खब ना मोजां मोनदोंबा आखाइ खब